नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खनसे गासैनिसिमबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' लोगोफोर नोंथांमोननि सेराव मोनसे फिसा ब्लग लानानै फैलायबाय, बेखौनो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होनना आसा खालामनाय थाबाय। स' लोगोफोर ओमफ्राय जोङो माने दाख्लै फुटबल नायनो फैनाय आरोना, दिनै आरो फाइनाल जागोन आरोना फुटबला, ओमफ्राय बेखौनो दा नायनो फैदों आरोना। ओमफ्राय न'निफ्राय लाबोआसै, ससे लाबोबाय आरोना। ओमफ्राय बिराद सान्दुं गोसा, ओंखायनो खर'फोरखौ हमना लाबाय, साथाबो लाबोआसै। ओमफ्राय नैबे जोंनि फख्रि, ओमफ्राय नैखिजा आरो ओमफ्राय जों दा इथिं थांसै। ओमफ्राय बे लोगोजों आंजों फैदो आरोना, ओमफ्राय मोसागासिनोबोनो, ओमफ्राय गेजेर गेजेर मोसानायबो होदोंनो, ओमफ्राय मोसाखांबाय नामा मिथिला आरोना। ओमफ्राय जों दा थांबाय थानोसै, नोंथांमोनखौ ओजोंहाय देखायहैखासिगोन आरोना। ओमफ्राय आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालाम, कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना। स' बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना। सिख्लाफोरा मोसानो नागिरदोंमोनलाय। आं एसे थांनानै भिडिअ बानायदों खनसे। Nongkrong musuhan jangan deh.
Terima sahabatku, bahagia Fan Trinity European Station. Biथांमोननिया नैबे समाव YouTube मोनसे चेनेल दङ, बिथांमोना YouTubeनि गेजेरजोंबो मोसानानै देखायबाय थायो। जोबोर मोजां जादों मोसानाया। फिन खनसेबो मोसाबावगोन बिथांमोना नैबे समाव जोङो। yang bawa le, mana masalah? Ayo, angin juga lagi. Ada apa itu bang? Bisa nggak gede? Kamu ada sekarang dengan gede. 여기 사진 좀 가는 소리. Halo. Kesarkona लाइमोन आफादनि बानजायनायाव खुंगा सेथि रुंसारि सोमदोन बर' गोसोखां जोलुर बादायलायनाय दा बेयो फैयै फैयै दिनै फाइनाल मेचआव आगान होबाय। जोङो थांनाय 18 सेप्तेम्बर खालिनिफ्राय जों बे खेलाखौ जागायनाय जादोंमोन। नैबे समाव जोंनि फाइनाल गेम। दा बे फाइनाल गेमखौ बेखेवगिरि महरै जों सासे आलासि हांख्रायनानै लाबोदों, मानगोनां आलासि। आरो बेवहाय आलासिजों लोगोसे नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन, लोगोसेनो बेवहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम जोंजों लोगोसे हेफाजाब होफैनो हानाय तामुलपुर जिल्ला गामगाम गामिनि रायजो राजा नोंथांमोन, मानगोनां सार घनश्याम दास सारनि मानगोनां PA OSP आदा बिरलां नार्जारि बिथांखौबो दान्दिसे सम मानगोनां घनश्याम नैबे समाव जोंनि मानगोनां रेफारि सिगांसार बर' बिथांखौबो दान्दिसे सम स्टेजआव लाखिनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'जु बरायना होनाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसेनो सुनिल स्वर्गियारि आदा बिथांखौबो दान्दिसे सम सिनायथि लाखिनो थाखाय खावलायबाय। लोगोसे गांसे आर'जु बरायना होनाय गुरै खावलायनाय जाबाय। सुनिल स्वर्गियारि लोगोसेनो गजन सरेनिया बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'जु बरायना होनाय गुरै खावलायनाय जाबाय। लोगोसेनो सिनायथि लाखौ लाबावदों उमेश बर' बिथांखौबो दान्दिसे सम गावनि सिनायथिखौ लाखिनो थाखाय खावलायबाय आरो लाइमोन आफादनिफ्राय गांसे आर'जु बरायना होनाय गुरै खावलायनाय जाबाय। नैबे समाव जोंनि जागायजेननायनिफ्रायनो जोङो लाइजाम होनानै हांख्रायनाय जादोंमोन गासै 7 सामलायगिरि, नैबे खेलाखौ सामलायगिरि। दा बिथांमोनानो जाहैबाय बिनय खुंगुर रामसियारि, लोगोसेनो जोंजों
इसोरनिखौ नायलायनोसै लोगोफोर मोसा नागिरदों ओमफ्राय नैखै गासिबो जिराय थाखाय खावलायबाय गासिबो जिराय बिथांनि अनसुला बिदा मनेश बर' आदा बिथांनि आखाइनिफ्राय जों गुरै खावलायनाय जाबाय निफ्राय बिथांमोननि मेनेजारखौ फैनानै बान्थाखौ लांफैनो थाखाय खावलायबाय बान्थाखौ आर'नाइजों जों बरायनो थाखाय जों सिगांदों दा बिथां नेरसोन बर' बिथांखौ फैना लांनो थाखाय खावलायबाय बेस्ट प्लेयार नैबे बर'